जाथायाथ' आंथ' मिथिया जेनेबा न'आव फैनो होननानै आंनि फिसाइया फैदोंमोन ओमफ्राय आंथ' लामा ससेयाव मिथियासै ओमफ्राय बिदेशआव थांनानै फैदोंमोन बे बिसि हिसाबै फैनो होननानै फैदों बोसोरथाम जाहैबायमोन बियो बेंगालराव मा जायगा आंथ' बेखौबो मिथियासै सोंनो मोनासै जाहैबाय ओमफ्राय जेनेबा बोसोरथाम जाहैबाय नालाय बियो ओमफ्राय फिसाजो सासे दङ नायनो होननानै फैदोंमोन मानसिया आंबो लेंहराखै लेंहरनाया गाव दुखुजोंनो आं थानो सुखुला आंबो थांसै होनना बुंदों आरो ओमफ्राय जेनेबा बिदि होनबाय नालाय गाव फैदो होमबालाय होनना बुंदों आरो आङो ओमफ्राय नों फैनो नालाय फैनो मोजाङै फै नुदों आङो ओमफ्राय नाथाय बियो ओमफ्राय गावबा मा सिन्थायैनो बिदि फैदोंमोन जोंथ' बे ट्रेनाव गाखोनायखौ मिथिया जाहैबाय नालाय आंनोबो खबर हराखैना आंबो बेखौ मिथिया आरो दा ओमफ्राय जेनेबा गाव दा मा साननानै बिदि फैदोंमोन जोंबो बेखौ मिथियासै नालाय ओमफ्राय जेनेबा आरो गावहा होनदों आं मोजाङै सहैगोन होनदों ओमफ्राय बे लामा ससेयाव मा जादों आं मिथिया आरो बेखौ दा ओमफ्राय दाहाय गावहा होनदों आं मोनायाव 10थासोआव फन खालामदोंमोन गावनो मबाइलाव आंनाव बेलेन्स माबा गैला बेटारि गैला बिमा नों मानो फन हरबाय थाखो नों फन खालामबाय थानो नाङा आंना मबाइलाबो बेटारि गैला होनना बुंदों बे फंसेल' रायज्लाय मोन्दों आं ओमफ्राय दोनदो होनदों आरो गाव ओमफ्राय आंथ' बेखौ मिथिबाय थायासै मैया सानावहाय फन हरदों बिसोरो आङो जेनेबा आं थानाय नंला बिमा जेनेबा नों मोजाङै थादो फिसाफोरखौल' मोजाङै नायदो होनना बुंहरदों गाव ओमफ्राय जेनेबा बिसोरथ' होनदों नोंसोरो लांफैयो ना लांफैया होननानै बुंदों आं थानाय नंला होनना बुंहरखादों आरो गाव बिसोर बिदिल' होनदों बियो ओमफ्राय आंथ' बिदिल' होनहरदों गाव ओमफ्राय फंनैल' रायज्लाय मोनखानाय नालाय आङो ओमफ्राय बिसोरो सिख'दों ओमफ्राय आंखौ बुनो होननानै बिसोरो गुन्दाफोर जागोन गुन्दाफ्राथ' ओमफ्राय बिसोरो माबाजोबदों आरो बिसोरो सोरगिदिं बेंजोब्बाय आंखौ आं थानो हाखानाय नंखाला होनना बुंखादों औ अबे जायगायाव जादों आं बेखौथ' मिथिया गावबो खोन्थाहरनो रोङासै फंनैल' रायज्लायहरनो मोनबाय नालाय बेल' आरो आं ओमफ्राय बेनिखौथ' आं उननिखौथ' मिथियासै हरासै फनखौथ' ओमफ्राय गावसोरसो सिख'बाय थाबाय नालाय फनखौ रायज्लायहरनो मोनासै गुन्दाफोरनि रायज्लायनायखौथ' जों खोनाजोबखादों बेंखनजोबखादों हिन्दीसो रायज्लायजोबखादों बिसोरो मानसिफ्राथ' गावसोरो आंथ' हिन्दीखौबो बांसिन बुजिनायाथ' बुजियो आङो ओमफ्राय होमबाबो होनफिननो रोङासै ना रायज्लायजोबनो रोङासै ओमफ्राय हनै न' खाथिनि बेवाइया औ ओमफ्राय जुदि आं थांनो हानाय नंखाला आं थाखानाय नंखाला होनना बुंहरदों आरो गावबो गाबदों ओमफ्राय नों बबे जायगायाव दङ होननानै आं सोंदों आरो बेखौ बिदि होननानै सोंदों आं ओमफ्राय आं बेवाइखौ लेंहरदों आरो नै बेवाइ फन हरदों रायज्लायहरफै होननानै दा बेवाइया रायज्लायहरनायानोसै आरो बेनो न'आव दा जोङो आफा दङ आइ दङ ओमफ्राय फिसाफोर साब्रै दङ ओमफ्राय आंल'सै आरो दा गावथ' गैखाला जाहैबाय नालाय गथ'फ्रा बिसिना उन्दै उन्दै साब्रै हौवासाफोर साथाम ओमफ्राय हिनजावसा सासे उन्दै बे उन्दैसायाबो जन्म जानायाव जोनोमावनो सप्ता खनसेल' थानानै थांनाय जादों बेबो ओमफ्राय बेनि उनावथ' नुखायासै बिफा होननानै गाबज्रिहरोमोन रायज्लायहरोमोन फिसाजोजोंबो मोजां गाज्रि माबोरै दं माबोरै गैया होमबाबो रायज्लायहरबाय थायोमोन आरो मोजां गाज्रि दाथ' गोदै गोबाब बेग थेग सहैजोब्बाय होनदों दा ओमफ्राय गोथै देहाखौथ' लाबोनाय जानाय नङाखैदां लाबोगोन बादि नोंसोर जेनेबा अननानै नोंसोर माबा खालामोबा नोंसिनिफ्राय सापर्ट मोनोबा जों बेखौ माबादोंमोन आरो दा बेखौथ' दा बाहा सहैदों आंथ' मिथिला आरो बेखौथ' नाख्लायनाय बादिसो जाहैबाय नालाय ट्रेन स्टेसन खाथि जाहैबाय आरो बे लेर गारि खारग्रा माबाजों होबाय नालाय बेखौ जिङावहाय ओमफ्राय जोंथ' दा बेखौ माबादों आरो जेनेबा जाथायाथ' मा जादों माने मैयाहाय आंनि न' उसुं खाथिनि ओरैनो दादा बाय सोमोन्दो जालायो जाथि जाया जानायालाय अब्लाबो बेनिफ्राय जायगायाखौथ' आंजों रायज्लायहरनायाव बे जाय मानसिया थैदों आरो अरन्जय बर'आ थैनायानो बियो आंजों रायज्लायदों हमना लादो 12था बायदियाव आंजों रायज्लायनो मोनदों बियो ओरैबायदि बुंहरदों जे माबा आंखौ बेंजोब्बाय आदा आं थानाय नंला बबे जायगायाव होनना सोंबा बे खिन्थाहरनो रोङा सानावहाय साननि बिदिनो 12था बायदि खाथियाव आं गोसोआव गैला टाइमखौ एकुरेट मिथिला बेनिफ्राय बिदिनो 12थानि खाथियाव आंजों रायज्लायहरदों आरो बे बेंगालराव खामानि मावनो थाहैदों बियो बोसोरथामसो जाबाय बेनिफ्राय न'आव ओरै फिसाफोर दङ बिनिफ्राय न'आबो आरो नै 1.5 माससोनि सिगां कालि फुजायावहाय खामबाय बेनिफ्राय बेफोरनो बायदिसिना लानानै न'फोरखौ फारसे खेबसे नायस्रांहैनो होननानै फैदोंमोन नामा माजों फैयामोन बियो ट्रेनजों फैदों होननानै बुंदों मा ट्रेनजों
हामसाफोर गारिजों ट्रेनजों फैदों होनदों इनिफ्राय फैनानै इनिफ्राय सासे उनावहाय बे जाय मानसिया थैदों बे थैखांनायनि उनावहाय सासे मानसिया फन हरदों बे फन नाम्बाराव आं सोंहरदों जे जायगाया बबेहाय होननानै जायगाया बबेहाय होननानै सोङोब्ला बे बुंदों काटिहार डिस्ट्रिक्टनि सुधानि होननाय जायगायाव होननानै बुंबाय रायलायनाया बर'ना हारसा बे हिन्दी रायलायहरदों नाम्बारखौ बोरै मोननानै नाम्बारा बोरै मोनखो बिसोर सानैजों मिथिलायखो आं बेखौथ' मिथिला इनिफ्राय एखन सानैजों फैफालायखानायमोन जाखो ना बेनि मबाइलखौनो बिथ'नानै बे हरामोन आं मिथिला बेखौ खिन्थु फंनैसोल' रायलायनो मोनदों आरो जाय मानसिया थैदों बे आंजों रायलायदों थैनाय सुबुंनि मुङा मा अरन्जय नार्जारि बर' फट' हरदों फट'खौ सोर हरदों फट'खौथ' बे डेड बडिखौ पुलिसनि दारैसो मोननाय जाहैबाय दा डेड बडिखौ लाबोगासिनो नामा डेड बडिखौथ' लाबोगोन होननानै सानदों बिनिफ्राय दा सरखारनिफ्राय एसे अनसुंथाइ मोनोबा बा बर' जाथिनि होननानै एफा एनैफोर जुदि राङारि मददफोर हरोब्ला सोरबा सासेया अननानै गथ'फ्रा 3 दङ बेनिफ्राय अन्थाव बाथाव आरोथ' बिमा बुरि दङ बेनिफ्राय बिफा बोराय दङ एखे उदाय खाथारला बेनिफ्राय दा बिसोरखौ फिसिथावथाव बायदिया मानसियानो गैला दा बिसि हारसिङैल' दं बे हिनजाव मानसि मा मावना जानो रोंनो बे हिसाबै बेवहाय आरो गोबां फैसा नांगोन लायोब्ला डेड बडिखौ लायोब्ला बे हिसाबै अननानै सरखारनिफ्राय एसे राङारि मदद मोनोब्ला बा रां अनसुंथाइ मोनोब्ला जों डेड बडिखौ लायनो हागोन आरो